38 লাখ কত আমরা কাজ যতদিন পর্যন্ত সফল না হয় আমরা পর অবরোধ রাখবো থাকবে অনির্দিষ্টকালের জন্য থাকবে 13 আগস্ট খোয়াই পিডব্লিউডি অফিসত থাকা ডেপুটেশন जों थांगा कागजपत्र जमा दिखा अबनि परे सिनी काम ताबुक लामा मेरामत नि बागै सामनि लामा मेरामत उंगिया उंगियानि परे जोंते वैसे थांगया कनै जोंतेसे थांगा तुलासिकर ब्लॉक थांगा कनै पीडब्ल्यूडी ऑफिस थांगा सिनी काम ताबुक मेरामत उंगिया उंगियानि परे जोंते वैसे खबर नाहान थागा नाहान परे बरक सावो जों ताबुक खाइरि मैया एक सप्ताह टाइम दी रहका एक सप्ताह जगह प्राय 18-19 दिन उन थाका तब कोनो काम उंगिया 13 আগস্ট रिजार्ट जों काम मेरामत खाइना बगै लामा खाय खवाइटु बेहलाबारी खवाइटु आश्रमबारी खवाइटु गोपालनगर खवाइटु चारगरिया बारी बेहलाबारी टू खवाइटु कमलपुर आबम परे खाय निनी बेहलाबारी टू गोपालनगर अल आमानो मेरामत खाइदेनानै बागासि जों सानमानि एम परे डीएम आरो जों आजागानि रिसिभ कय खाइतुया कने डीएम अफिस जों रिसिभ कपि रिखा रिवाया कने जों डीएम नि थानिबो रिसिभ कय तुबुखा हाइफानो चिने का उंगियानि परे खाय जों ताबो बर थानाय जों थानानि जागा कोनो जागा करिखा जों पद अवरोध मा खाइखा खाइमानि कारणखा जों विद्याबिल बेहलाबारी गोपालनगर चारगरिया बारी यांगो खवायो हॉस्पिटल त्राना हेंगाय चिनी रुगी आजागनो दमचय थांगो बिसमो बाय थांगो गारिनि कलाई ननि नायो बिसमो देराय थांगो हेंगा चंबुतखे गारि चालुनाय गारिनि चेसिस फाटिवो निनि चेसिस बाय थांगो बॉडी बाय थांगो हिंगा का डेलीवरी तुखांगा डेलीवरी ओ लामावनो उं थांगो खवायो पुस खाइमिया जों ब जागा थांगया करे जों मो सुरंग माने हिनेगा जों ओ जागा दमानो हिने जों थांका थामाम परे जों कुनो जागा मैया दिनै भिडिअ साव फाइका भिडिअ साव फाया करे साव जिनि पास्टा लामानि बगै जों आ जागा डेपुटेशन दिजाक तंमानि हिंगाय हाईवे नि सिमिसे सुनो साव हिंगा हाईवे सिमि सुनो खाइमान बायत जों उंगिया जों तो मेरामत खाइनानि बगैसि जों रिमान हिंगाय मेरामत हाईवे बरक खाइदुन बरफानो खाइदुन जों तो चलिना बगै तो मेरामत खाइदिनानि तंमामले जों मेरामत ब खाइया किछु खाइया सुनो उजागा थांगाय अर थांगाय अबबायत जों जत जगन खाइजिक नायखा जों कुनो उपाय करैङा जों पद अवरोध मा खाइखा हिंगा ताबो डीएम एसडीएम जे तंमनि जतनो फाइदन जोनो तामो खाइ चिनि लामानो समस्या समाधान खाइ दिमान मेरामत खाइ दिमान अब जोनो किचा जवाब दि थांबायतन आबै आंगा जों ताय याकाया जों जेसुक दिन फानो उंथन जों पद अवरोध तनसिनाय जों मालखुं ब चालुकलिया ताय दिनि ब मालखुं तंगो जिनि मालखुं तिनि 80-90 टा जिनि यांनि सिमिसे बीएमएस नि बाय आगन बाय जिनि प्राय 250-300 गारि जों चालुकिया जों ड्राइभार जतन दंबायो एकता खायै जों म सुरक जिनि कोनो जदि समस्या समाधान हांगाय जों आरो बीएमएस उंथन आईएमडब्ल्यू उंथन जों लामानि बागै जतनि बागैनो जनसाधारणनि ब जों ब सहयोगिता दंगो बरबो थांमायानो कष्ट दङ स्कुल कलेज थानाबो परिश्रम दङ थांमाया हिंगाय जों अबनि बागैनो पद अवरोध खायो जों म सुरक जुदि जोनो रिया हिंगाय जोनो लामा जुदि सनस्थान बपुर खाइ रिनानि जुदि बरक जुदि कक रिमाय हिंगाय जों बद्द तनिखा तनिनाय जों म निर्दिष्ट कालफान उं थांमानो जों म बीएमएस ते आईएमडब्ल्यू मोटर श्रमिक यूनियन इंटरनेशनल मोटर वर्कर यूनिट आईएमडब्ल्यू बाय
BMS motor union যত মিলিওয় ন जोंरो पट अवरोध खायो जों खायका खायसिनाय नंगौ जागोन नोंथां चिन्म बासायबारि बाजाराव तिनि जों अरव आचुकलाय दंगो पट अवरोध खायाखनै चिन्म लामा हवायनि हयते पाइसानो कमलपुर पर्यन्त खायरिथन जे तिनो पास्ता जे जों प्रुफ दिजाक तंमनि PWD अफिस रग बरक नुकबाय खाना गाय अबनो खायरिथन जाहाते